रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल'एसबि ब्लगाव बयखौबो गोख्रों रिभलुसनारि सासे मानगोनां सिएम प्रमद बर' बिथाङा दिनैनि समाव खुंथाय गोहोआव दं। जोङो जोबोद आसाबादि आरो रायजो राजाफोरा थारैनो दिनैनि समाव जोबोद खुवाव दङ। फिसाफोरखौ जोङो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानाय लेभेलाव लाबोनो हाया, जों उन्दुनो हानाय नङा। आंनि हिरा खर'निया डाঙरिया बेले कय আছে মই থাকালৈকে বদলেন হ'বলৈ নিদিও। কোন হিৰা খৰনিয়া এইটো? হিৰা খৰনিয়াই এটা সময়ত উপনিবেশিক শাসন বুলি ভাৰত ৰাষ্ট্ৰৰ তলত নাথাকো বুলি সংগ্ৰাম কৰিব লাগিব। আজি সংগ্ৰামীসকলক আধা ৰাস্তাত এৰি আহি আজি ভাৰত চৰকাৰৰ স্বৰ্গাগত হৈছে, দৰমহা খাই আছে ভাৰত চৰকাৰৰ। ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्सफोरा सोर? फरेस्ट डुवेलार एक्टआ मा? हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा मोनसे समाव अ केटेगरिनि मोनसे आयेन दानो नागिरदोंमोन। नैबे मा फोरमायनो नाजादोंमोन? फरेस्ट डुवेलार्स एक्टखौ एसटिनि थाखाय लाबोदों, थिगानो दङ, नाथाय ट्रेडिशनल फरेस्ट डुवेलार्सफोरा सोर? बे हेमन्त बिश्व शर्मा मोना कमिटि दानानै बेवहाय मा खालामनो नागिरदों? जोंखौ थगायनो थाखाय आसामाव अ केटेगरि बानायनो नागिरदों। बे अ केटेगरिया अल इन्डियायाव जाया। 40टा काउन्सिल कन्स्टिटुएन्सिस दङ जोंनि बिटिआर हालामाव बर्तमान बिटिसियावहाय, नाथाय बे फिउचाराव जानो थांगासिनो दङ 60 कन्स्टिटुएन्सिस, माने 20 इनक्रिज जाबावगोन। लोगोसेनो 12टा एमएलए कन्स्टिटुएन्सिस दंमोन, बियो जानो थांगासिनो दङ 15 कन्स्टिटुएन्सिस। बेनि मादाव मोनबेसे रिजार्भ मोनबेसे आनरिजार्भ बेफोरखौबो सावरायनो थांगासिनो दङ भिडिअ'आव। 사티타 소모스모 진들 보월 너무 말 넘었었던 거. 보자. 사티타 모스 모나필을 알았죠. 아나만이 또 액터만 보기서 태어났어. itu work up you know automatically this person dulu itu step compromise खालामनो हाया, जोंनि मोनथायखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया। उदांस्रिनि 30 बोसोर जों कमप्रमाइज खालामबोबाय आरो कुनु कमप्रमाइज जानाय नङा। बेवहाय नो कमप्रमाइज, जोंनि मोनथायखौ जोङो होनांगोन। मानगोनां प्रमद बर' सारा खुनु पदे कमप्रमाइज खालामा होनना बिथाङा फोरमायदोंमोन। बै समाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव कंग्रेसजों गोबाव सम एलायन्सआव थाबोदोंमोन, लोगोसेनो बिजेपि दोलोजोंबो एलायन्सआव थाबोदोंमोन। मा मोननो हाखो, मा मोननो हायाखै? लोगोसेनो बर्तमाननि सोलिफुबाय थानाय सरकाराबो जिएसपि आरो बिजेपि दोलोजों एलायन्सआव दङ। बिथांमोना बेसेबां मा मोननो हाखो बा मोननो हाबावगोन इन फिउचार? हेंथा खालामनानै एजिपिया सरकारनिफ्राय ओंखारनो हायोबा जेरै मोनद' हारिनि एसटि जानाया जेराव जोंनि मोनथायखौ ध्वंस खालामगोन, बिनिफ्राय जोंनि एमएलए एमपिफ्रा मानो ओंखारनो